खुलुमबाय गाबज्रि बिथांसिम दिनै आंनि केसा कथनि गुदि बर' फरायसालियाव 78थि भारत उदांस्रि सान 15 आगस्ट फालिनायाव ओंखारफैनानै दिनै बे लाइभ लाफिननो थाखाय आरो दिनै उदांस्रि सान दिनै 1947 मायथाइनि 15 आगस्टआव जोंनि भारतआ उदांस्रि जादोंमोन। दा फैयै फैयै दिनै 78थि बोसोराव हाबबाय। दा दिनै जोंनि फरायसालियावबो केसा कथनि बर' गुदि फरायसालियावबो फिरफिलाखौ बिरहोबाय। जोंहा मानगोनां जोंनिनो SMC कमिटिनि आफादगिरि अनुरुपा गयारि बिथाङा आरो SMCनि गासै मावथिफ्राबो सोद्रोमा फैदों आरो फरायसालिफ्राबो फैदों आरो बारग' फरायसाफ्राबो फैदों। खोब गोजोननाय मोन्दों। जेरैहाय गाजा गोमजायै जेरै फालिनायखौ फैनानै मदद होफैनो थाखाय खोब गोजोननाय मोन्दों। आसा फारिदों दिनै भारत उदांस्रि सानाव जाहाथे आं खावलायनो सानदों जोंनि केसा कथनि गुदि फरायसालियाव सान्थि जाहाथे दिनैनि सानाव थांना थायो आरो फैगौ बोसोरसिम मोजाङै अबंगसे लाङो आरो फरायसालिखौ फरायनाय समाव फरायनो गियान होयो, खाबु होयो आरो गावनि रोंगौथिखौ दिन्थिनो हायो आरो सारा भारतबर्षआव जाय बिथांमोनहाबो दिनै फिरफिलाखौ बिरहोदों बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय सिबिनाय जासिबाय। आसा फारिदों जाहाथे दिनैनिफ्राय जोंनि भारत उदांस्रि सान जिथु जोनोम सान दिनैनिफ्राय हयथ' जोंनि भारतबर्षआव बा आसामाव खोब सान्थियै दैदेनलांगोन जोंनि अबंगसाय आफा अबंगसाया। बेखौनो आं बुंनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ फोजोबबाय आरो गोजोन्थों।